बेबायदि सेक्स हाक खालामनायखौ जे लाइभआव होना लागोन आरो भिडिअखौ आं शेयार खालामगोन आं बेबायदि नङा बोरायजों उन्दुखांबाय आंहा बा मालायसि गावसोरल' हायो आरो जेनेबा जों सानगोन आरोना है माबायदि सिख्लालै बेलाय माबा गावनि बोरायजों उन्दुनायखौनो माबा फेसबुकआव आपल'ड होलाबायबाय बा माबा गावसिनावल' रिलेशनशिप दं नामा होननानै सानगोन आरोना जोङो ने गुड भेरि गुड आरो सोरबा बायदिया ओरैबायदि हारामि दंबावोना नै बेफोरबायदि आपल'ड होगोन ओमफ्राय जोंहा सानसिगोन आरो बा मासे हारामिलै बिसोरलाय गावसिनि उन्दुलायनायखौनो सिन्थाय फेसबुकआवसो होयो फेसबुकआलाय मा एप जाखोसि मा ससियेल एप जाखो ना मोनसे एक्स भिडिअस एप जाखो दिनानै जों गोसो सिङाव सानगोन आरो पाब्लिकफ्रा नाथाय खोथाया ओरैबायदिसो जानानै थायो रायजोफोर आंबो सासे मानसिसो आङो जे बेबायदि सेक्स हाक खालामनायखौ जे लाइभआव होना लागोन आरो भिडिअखौ आं शेयार खालामगोन आं बेबायदि नङा गुड भेरि गुड तो खुलुमबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि आरो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाखाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गुदुं खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों दिनै फेसबुकनि मोनसे जाथायनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों माने सासे सिख्लानि जाथायनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों आरोना तो सिख्लानि नामखौ आं जेबो मेनसन खालामनो थांला नाथाय नोंथांमोना नैबे फट'खौ ला बे सिख्ला आरोना बे सिख्लानि जाथाय माने ओरैबायदि आरोना जेनेबा साप'ज बेजों एसे एखेहां आरोना माने सासे एखेहां मानसिया एखेहां आरोना तो नोंथांमोना नायबानो मिथिगोन तो माने बे माने मोनसे फेसबुक एकाउन्टआव नैबे फेसबुक एकाउन्टआव बे एकाउन्टआव माने बे भिडिअखौ सालायदों लाइभै ओमफ्राय माने ओरैबायदि घटनाया साप'ज ओमफ्राय सोरबा बिनि लोगोफोर माने हेटार्सफोरानो जागोन खोमा मिथिया हेटार्सफोरानो जेखिनि जाया ओमफ्राय बिथांमोना बेजों एखे नुदोंनो आरोना बेखौ होननानै बिनि नाम लायै शेयार खालामगासिनो बे सिख्लाया बिदि बे सिख्लाया बिनि भिडिअ होननानै स' अके तो जों मोनसे सासपेक्ट खालामनायनि कल रेकर्डखौ नोंथांमोननो बेयाव होनानै लाग्रोनि तो ससेखौल' होगोन आं तो माने सासपेक्ट खालामदों बेफोरबायदि होननानै माने सासपेक्ट जादों आरोना बे सिख्लाया बेनो होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेराव भाइरेल खालामदों माखासे मानसिफ्रा तो बेनिखायनो नैबे नायगिरनानै लादो खोनासंग्रोदो मानसिफोरा सासपेक्ट खालामनायखौ नंगौदां सानदों आंथ' मिथिया तो नोंथांमोना दायो खोनासंखांजाबाय तो माने बे सिख्लाखौ सासपेक्ट खालामदों आरोना तो आं बे भिडिअखौथ' फुलै नोंथांमोना देखायनो हानाय नङा नङाब्लाथ' मिथिखायो दा इउटुबा जोंखौ 3 मासनि थाखाय फ्रेगमेन्ट खालामनानै दोनो तो जोङो नाङा फाङा फ्रेगमेन्ट जानो गोसो गैयालै कुछ भी तो आंनि खोथाखौ आं उनाव खोन्थागोन एबा आंनि रिचार्जनि खोथाखौ आं उनाव खोन्थासिगोन नङा होमबा रायजोफोर तो सिख्लाया गाव मा बिबुंथि लाखिनो नागिरदों मा नोंथांमोननि सिगाङाव मा फोरमायनो नागिरदों बेखौनो सिगां जों खोनासंनानै लाग्रोनि तो बिदिब्ला बे सिख्लानि भिडिअखौ जों प्ले खालामलांनि जादों जे बे भिडिअआव बेबादि डिल दं मोनसेल' बाट बे आंजों सेम नङा आरो बे भिडिअआ आरो आंनि मुङै जे निकनेम सिबिखायै शेयार जाबावोब्ला जुदि दायो आरो सोरबाफोर खिथाहरबावोबा आं बे मानसिखौ जायनो शेयार खालामो बेनो केस होनाय जागोन मिथिना लाखा आंबो सासे मानसिसो आङो जे बेबायदि सेक्स हाक खालामनायखौ जे लाइभआव होना लागोन आरो भिडिअखौ आं शेयार खालामगोन आं बेबायदि नङा तो अब्ला जों बिनिफ्राय मिथिनो मोनो जे फेसबुकआव जेसेबांखिनि माने सिख्ला जानानै गोबां गावसिनि सेक्स लाइफ माबा लाइफ उन्दुनाय मानायनि एबा जमा थानाय माबा माबि खालामनाय बेफोर माने गासिबो माने सेंग्राफोरनि खामानि गोजा बिसोरखौ हमै दांजोबनांसिगोन दे रायजोफोर आंबो सासे मानसिसो आङो जे बेबायदि सेक्स हाक खालामनायखौ जे लाइभआव होना लागोन आरो भिडिअखौ आं शेयार खालामगोन आं बेबायदि नङा तो आं नायनानै बुजिनाय मथे एबा एकर्डिं टु माय रिसार्च अब्ला नोंथांमोना नैबाव नायदो इथिं मोनसे फटक नाय इथिं मोनसे फटक नाय जाय भिडिअआव दङ नैबे फटकआ ओमफ्राय बे अरिजिनेल फटक तो नोंथांमोना नुगोन जे सिख्लानाव नैबेथिं अरिजिनेल सिख्लानाव बेयाव मोनसे सबाय बिमा दं एबा बेयाव मोनसे सबाय बिमा दं नोंथांमोना नायदो बिथिं बे अरिजिनेल सिख्लानि बेयाव ओमफ्राय जाय भिडिअ भाइरेल जादों एबा भिडिअ दङ नैबावसो सबाय बिमा दङ आरो मोनसेल' दङ सिख्लानाव गोबां सबाय बिमा दं मोखाङाव तो बे क्लेरिफाइड जाबाय ओमफ्राय लोगोसेयैनो नोंथांमोना भिडिअखौ आं भिडिअनि माबाखौ होनो हानाय नङा दै पिक्चारफोरखौ बे गासिबो सेक्स लाइफनि नालाय आं इउटुबा जोंखौ फ्रेगमेन्ट खालामनानै दोनगोन तो नोंथांमोना साउन्डखौ खोनासंलाय एसे
तो नोंथांमोना खोनाखाबाय साउन्डखौ बियो बर'नि साउन्ड नङा आरो लोगोसे बर' लेंगुवेज नङा अके आरो मोनसे खोथा जाय एकाउन्टआव फैदों ना जाय एकाउन्टआव फैदों बे एकाउन्टनि टाइटेला मा होनदोंमोन तो नैबे फेसबुक एकाउन्ट जेनिया केली तो केलिनि सियर नेमा बेखौ जों इरिस आरो ब्रिटेनाव मोननाय जायो होननानै बे मोनसे आउट अफ कान्ट्रिखा आरो लोगोसेयैनो जोंना हारामि सलायबाय दंखायोना एसे रिसार्च खालामो बेबो सम सम खिन्थु बिथांनि मथे बुंनाय मथेब्ला बियो मोनसे बियो सासे जाय फट'आव नुदों एबा भिडिअ जाय सिख्लाया दङ बियो सासे फन स्टार्स होनो आरोना फन स्टार होनबाथ' नोंथांमोना मिथिखाबायानो आं बुंनांगौ गैला आरो लोगोसेनो बिथाङा बुंदों जे जुदि गावनि नाम लानानै बे भिडिअखौ शेयार खालामोब्ला एबा बिथांनि नामखौ मख'फाबावनाय जायोब्ला पुलिस केस होनाय जागोन तो जिखियानो जाया आं आंनिफ्राय फंनैसो खोथा बुंनो सानबाय नाय जोंनियाव माने सिमिलारलि मोखांखौ माने गोबां नुनो मोनो अके सिमिलारलि माने बबेबा एंगेलाव थाबा बेजों एखे नुयो आरो नोंखौनो बबेबा एंगेलाव थायोबा नोंखौ सोरजोंबा एखे नुयो स' आं आंनि रिसेन्टलि मोनसे जाथायखौनो नोंथांमोननो खोनासंहरनोसै आरोना माने सासे आंजों एसे एखे आं आरोना ओमफ्राय आं बांसिन मा होनो लेदार जेकेट गाना आरोना माने आं बांसिन लेदार जेकेट गाना आं माने कटननि जिफोर बांसिन मोजां मोनो आरो बांसिन गाननायखौ नुनो मोनो नोंथांमोना थ' जिखियानो जाया मानो सासे लेदार जेकेट गाना आंजों एखे आंलै साला बबेबा फुजायाव सिख्ला लाना बेरायबायलै फट' खेबसे खेबना फेसबुकाव हगारबावबाय खिन्थु ओमफ्राय ओरैबायदि भाइरेल जादों बे फट'आ जेन आं होननानैसो भाइरेल जादों अब्ला साननानै लादो थ' जिखियानो जाया मानो बे ओरैनो जास्ट फट' खेबनायानो भाइरेल जादोंबा अब्ला सोरनिबा जुदि सेक्स लाइफआ जुदि भाइरेल जायोबा एबा नंखाय सेक्स लाइफ भाइरेल जायोबा आं मिथिगोन जे बिथांनि न'खराबो दुखु मोनगोन बिथांनि लोगोरिफ्राबो दुखु मोनगोन आरो लोगोसेनो बिथांमोननि न'खरफ्राबो गोबां मान सनमान आरो लोगोसेनो बिथांनि जिउनि गोबां खोथा फैयो थ' बिनिखायनो आं बुंनो लुबैयो जे नोंथांमोना प्रपार रिसार्च खालाम जुदि थारखौ नुथारदोंबा जुदि बे मानसिया नंमारगौबा नोंथांमोना बुं नाथाय सोरबा एखेहां सोरनिबा भिडिअखौ लानानै सोरखौबा माने प्रुफ गैयालासिनो नंथारगौ नङालासिनो बेखौ थांखिनानै बुंनाया गोरोन्थि जायो नङा होमबा मानि थाखाय होननानै बुंब्ला बिथांनि जिउनिबो खोथा थायो नङा होमबा थ' आं हानायसेबां नोंथांमोननो प्रुफ खालामना होबाय जे नोंथांमोननो जे बे सिख्लाया नङा होननानै मानि थाखाय होननानै बुंब्ला जों पेजआवनो नुखाबाय नोंथांमोना पेजखौ मोजाङै नाय अब्लानो मिथिखाबाय आरो लोगोसे फेसबुक एकाउन्टआबो बेयो आउट अफ कान्ट्रि आउट अफ इन्डिया आरो केलिखौ जोङो जेनिया केलिखौ जोङो मायाव मोनो बांसिनै ब्रिटेन एन्ड इरिसाव मोनो आरो लोगोसेयैनो खौरां बिजों एबा सलेबायनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बेयो मोनसे फन स्टारसो नोंथांमोना एक्स भिडिअस वेबसाइटफ्रावबो नुफ्लांबायनो हागौ आरो गोबाङानो बुंखादों नुदोंबो होननानै बे भिडिअखौ गोबां सिगाङावनो नुदों होननानै थ' बिथांनि नङा होननानै क्लेरिफाइड जाबाय दानिया जोङो मोनसे सतासा आं मोनसे बिथांनि भिडिअनि कमेन्ट नुदों आरोना थ' नोंथांमोना नायना लाग्रो बे कमेन्टखौ आं ओरैबायदि दुलाय होनो गोसो जादों बे मानसिखौ एबा आखाइजों नङा दै खुगाजोंसो नायना ला और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी थ' नोंथांमोना बिदिन्था नार्जारि होननायनि बे कमेन्टखौ नायबावनाय थ' बिथाङा बुंदों रेन्डि साला नोंसोर खामानिखौ मावनायनि सिगां उन सिगां साना आबे छुतिया है क्या तो छुतियानो खा नोङो मानि थाखाय छुतिया होनब्ला आं खोन्थानि जुदि सासे सिख्लाया नङानो आरोना ओमफ्राय साप'ज बेखौ बे होननानै जुदि शेयार खालामबाय थायोबा सिख्लाया बेनो गाज्रिथार बेनो बिदि सेक्स खालामदों हाबा जानायनि सिगां होननानै होमब्लासो बे सिख्लाया जाय सिख्ला बे नङाना अब्ला बिथाङाथ' फैनानै क्लेरिफाइड खालामखागोन ना आं नङा होननानै ओमफ्राय बेखौ रेन्डि होनबालाय आबे घन्टा नों मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननि एग्जाम्पल होनोसै बिदिन्था खोनासं नोंथांनि थाखायल' बुंदों बे बाथ्राखौ जुदि नोंखौनो बुंबाय आरोना नों माथो न' खाथिनि बै हाबा जानाय हिन्जावजों उन्दुहैदोंनो होननानै अब्ला नोंथाङा नङानो अब्ला नोंथाङाथ' क्लेरिफाइ खालामनो फैगोन दा नाबा नङा आं बिदि नङा आं थाङाखै होननानै नोंथाङाथ' क्लेरिफाइ खालामनो फैगोन दा अब्ला सासे क्लेरिफाइ खालामनो फैनाय मानसिखौ जेराव बाथ्रायानो नङा अब्ला बेखौ बिदि बुंनो थाखाय नोंहा बबेनिफ्राय मोन्थाय मोनखो कुछ तो शर्म करो यार जुदि बे जाथायानो जुदि नोंथांनि बिनानावनाव जायोमोनब्ला नोंनि गोसोआ माबायदि मोनगौमोन एबा नों माबायदि बुंगौमोन जुदि गुबुना बिदि बुङोबा नोंनि न'खरनि सुबुङा मा मोनगौमोन
एसे बाथ्राखौ बुंनायनि सिगां एसे सान आरो नोंथाङाबो रिसार्च खालाम जे मा बुंबा मा जागोन थ' जेखियानो जाया आं मोननैसो आरो थ' नोंथांमोनखौ इन्टारटेन खालामनो थाखाय मोननैसो बाथ्रा एबा मोननैसो स्क्रिनशट लानानै फैबावदों थौ जों बिदिबा नायहैनो थ' नोंथांमोना नायलांदो ओरैबायदि माने फेसबुक होननाय बुस्थुआव माने ओरैबायदि माखासे हारामिफोर हाबनानै दङ माने जों सानफ्लांलायलाङो आरोना बेफोर सिख्लाफोरसो होननानै माबायदि सिख्ला होननानै थ' नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय नैबेखौ नायनोसै आरोना आबे चुतिया नों जोला आथोन ना जो आथोनलै बानायसो गजब बेइज्जती है माथो नामालाय जो आथोन महरालाय जोला आथोन थ' नोंथांमोना आं बेफोराव होलांसै नोंथांमोना नायलांदो बिसोर मा जातनि नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्था आरो नाम लानो थाखाय बेफोरबायदि बबेनिफ्राय मोनो कुछ तो शर्म करो एकाउन्टआबो गावनि नामनि नङा महराबो फेसबुक प्रफाइलाबो नङा थ' माने बेफोरबायदि फेक एकाउन्ट खालामसिगोन माने गोदाव सोराव कुछ भी खालामबाय थागोन ओमफ्राय जोंहा सानगोन बेफोरसो थ' आं बे समाव फेक एकाउन्ट खुलिग्रासिम आरो बेफोरबायदि माने गुबुनखौ बदनाम खालामग्रानिसिम आं मोनसेल' खोथा बुंनो सानबाय नाय नोंथांमोनावबो नोंथांमोननि न'खरावबो बिनानावफोर थागोन बिब'फोर थागोन जुदि सोरबा सासे बेफोरबायदि खालामोब्ला थ' नोंथांमोनाबोथ' दुखु मोनगोन दा अभियासलि नोंथांमोनाबो दुखु मोनगोन अब्ला नोंथांमोनानो गावनो दुखु मोनफिनो अब्ला बै गुबुनखौलाय मानो दुखु मोना होननानै सानखो बिथाङाबो मानसिसो जागोन स' प्लिज बेफोरबायदि जाहाथे आं आसा खालामो इयुनाव जाहाथे बेफोरबायदि दाजाथों थ' बे भिडिअखौ बानायनायनि सिगां आंखौ सिख्लाया कन्टेक्ट खालामदोंमोन थ' आंनिनो एसे बिनानाव जायो थ' जेखियानो जाया बिथाङा बेखौ बुंदों जे मोनसेल' बाथ्रा बुंदों जे लास्टाव थ' आं गोजोनदों बे बाथ्राखौ खोनासंबानो जाबाय थ' बिथाङा बुंदों जे आं जाबाय आं जेखिनि दुखु सैनांबाय थ' गुबुना आरो बेफोरबायदि जाहाथे फेक एलिगेसनाव एबा नंखाय बाथ्रायाव दुखु सैनाङा न'खरफोरजों रायजाया बेफोरबायदि आरोना थ' जेखियानो जाया मानो थ' आं मिजिंथियो नोंथांमोनाबो जाहाथे बेफोरबायदि खालामलिया मानि थाखाय होननानै बुङोब्ला जेराव बे सिख्लाया नङानो थ' नोंथांमोना दे क्लेरिफाइ जाखाबाय थ' बेनिखायनो बेफोरबायदि शेयार खालामनायखौ बन्द' खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय थ' जेखियानो जाया आरो जायफोर बिथांमोनाबो फेक एकाउन्ट खुलियो थ' बिथांमोना मिथिखायो जे बे मोनसे गिदिर क्राइम होननानै थ' बिनिखायनो नोंथांमोनाबो बेफोरखौ गारनाया मोजां जागोन होननानै सानो थ' नाङा फाङा मालायखौ बदनाम खालामनाय मानाय बेफोरबायदिखौ ज्राब गारनायानो मोजां गावनि लामा सुखु गोजोनै अराय आगान सुरलांबानो जायो नङा होमबा मालायखौलाय मानोथो दुखु होबाय थानो थ' जेखियानो जाया बास दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबबाय थ' नोंथांमोना माबा मोनसे मिथिबायब्ला एबा माबा मोनसे बुजिबाय एबा माबा मोनसेबाबो मोनबायब्ला थ' भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम थ' बाय बाय